खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 1 मे 2023 समबारखालि सानथिनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन जेरावबो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन आरो मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां आयाबो दिनै बांनो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफोरा दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियानो दिनै मावफुंजागोन लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो बयजोंबो बाख्नायजागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ आरो गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बयजोंबो अनजागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो मोजां मोनजागोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोबां रोखोमनि जेंना जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआव दिनै गियाननि आंखाल फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननो हानाय नङा गियाननि आंखाल फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरजोंबा रायखोमा जानो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन आरो सिगांनि बयबो आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव दिनै मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स
दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननायबो फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गोबां मोजां खाबुबो फैनो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों